UPPनि गाहाय दैदेनगिरि एबा आथिखालनि बिटिआरनि गाहाय मावफुं सोद्रोमा प्रमद बर' बिथाङा सासे दुरबल लिडार। बे बाथ्राखौ जों बुङाखै, बे बाथ्राखौ बुंदों बिपिएफनि दैदेनगिरि एबा आसामनि बारग' मन्त्रि रिहन दैमारि बिथाङा। दिनै प्रमद बर'आ ओरैबायदि दुरबल लिडार, जि क्षमता मोननाय बे क्षमताखौ बेयो बाहायनो रोङाखै एबा बाहायनो हायाखै। गतिके बेबायदि दुरबल लिडारनि सायाव बिटिसि ओनसोलनि रायजोआ आस्था आरो भरोसा गैलिया। बिजेपि आरो इउपिपि सरकारा थांनाय 1.5 बोसोराव रायजोनि जेबो खामानि मावनो हायाखै होननानै रिहन दैमारि बिथाङा फोरमायो। जोंनि बिटिसि ओनसोलनि रायजो राजा मिथिबाय जे इउपिपिएल आरो बिजेपिनि जि सरकार, बे सरकारनि सायाव रावहाबो आस्था गैलिया। मानो होनब्ला बे 1.5 बोसोराव बिथांमोना मोनसेबो खामानि मावनो हायाखै। लोगोसे बिथाङा अजद दैखांबावोदि प्रमद बर' बिथाङा मोनखानाय पावारखौनो पावार बाहायनो हायाखै होननानै सोंखारियो। फारसेथिं बिटिसिजों जि क्षमता मोनदोंमोन, बिटिसि सुक्तिनि जुगेदि दिनै प्रमद बर'आ ओरैबायदि दुरबल लिडार, जि क्षमता मोननाय बे क्षमताखौ बेयो बाहायनो रोङाखै एबा बाहायनो हायाखै। लोगोसे रिहन दैमारि बिथाङा इउपिपिएल सरकारा हाग्रामा मावखानाय खामानिखौसो फिथा हायो होननानै प्रमद बर'नि सायाव अजद दैखाङो। मोनसेबो डेभेलपमेन्ट एक्टिभिटिस बिथांमोना मावनो हायाखै। दिनै हाग्रामा महिलारि मावबाय थानाय खामानि कमप्लिट जाबाय, बेफोरसो बिसोरो फिथा हालायबाय थायो। आथिखालाव नोंथांमोना बयबो मिथिगौ, जोंनि बिटिसि ओनसोलनि रायजो राजा मिथिबाय जे इउपिपिएल आरो बिजेपिनि जि सरकार, बे सरकारनि सायाव रावहाबो आस्था गैलिया। मानो होनब्ला बे 1.5 बोसोराव बिथांमोना मोनसेबो खामानि मावनो हायाखै। बिथांमोना जिबायदि स्ल'गान होदोंमोन, बिराद मोनसे परिबर्तन लाबोनो, बिराद मोनसे जौगानाय लाबोनो, नाथाय मोनसेबो बिथांमोना खामानिखौ मावनो हायाखै। दा जों आथिखालाव जों नुनो मोनदों जोंनि रायजो राजाफ्रा जोंनि बिपिएफ राजनिति हान्जाखौनो नागिरफिनदों। जेराव थां बिपिएफ राजनिति हान्जायानो मोजांमोन, बिथांमोनानो मोजां खामानि मावदोंमोन, हाग्रामा महिलारि मोजां नेतृत्व होदोंमोन होननानै बुंनायखौ जों खोनानो मोनो। फारसेथिं बिटिसिजों जि क्षमता मोनदोंमोन, बिटिसि सुक्तिनि जुगेदि दिनै प्रमद बर'आ ओरैबायदि दुरबल लिडार, जि क्षमता मोननाय बे क्षमताखौ बेयो बाहायनो रोङाखै एबा बाहायनो हायाखै। गतिके बेबायदि दुरबल लिडारनि सायाव बिटिसि ओनसोलनि रायजोआ आस्था आरो भरोसा गैलिया। बेखायनो बिथांमोना सोलायनायखौ लुबैदों आरो बेखायनो जोंबो बिपिएफ राजनिति हान्जा हिसाबै जों आवगायबोदों। जों गोदान नेतृत्व जों होफामगोन। बिटिसि ओनसोलखौ जों जौगानाय बिथिङाव जों आरो आवगायना लांनो। दा बिपिएफ हिसाबैथ' दिनैनि तारिखाव जुदि बिसायख'थि जुदि जायोब्ला इउपिपिएलआथ' मोनसे मोननाय नङा, गासै बिपिएफआनो मोनगोन। ओरैबायदि परिस्थितिखा, रावबो बिसोरनि सायाव आस्था आरो भरोसा गैखाला। बिथांमोना जे हाला बे अलरेडि प्रमान जाखाबाय 1.5 बोसोराव। खारन एकर्डनि जिफोर सुक्ति दङमोन, मोनसेबो सुक्ति बिसोर इमप्लिमेन्ट खालामनो हायाखै। मोनसेबो डेभेलपमेन्ट एक्टिभिटिस बिथांमोना मावनो हायाखै। दिनै हाग्रामा महिलारि मावबाय थानाय खामानि कमप्लिट जाबाय, बेफोरसो बिसोरो फिथा हालायबाय थायो। नोंथाङा सरकारि साख्रि नागिरदोंना? नोंथांनि थाखाय मोनसे गोजोनथाव खौरां। नोंथांनि थाखाय दं एडुकेट पइन्ट, जेराव नोंथाङा सोलोंथाइ लानायनि गेजेरजों सरकारि साख्रिनि गुबुन गुबुन रोखोमनि गोब्राब आनजादफोरखौ उथ्रिसारनो हागोन आरो गावनि आथिङाव गसंथानो हागोन। बे एडुकेट पइन्टआव नोंथांमोना एसएससि, बैंक पिअ, बैंक क्लार्क, बैंक एसअ, इउपिएससि, एफएससि, डिफेन्स, रेलवे, स्टेट इन्सुरेन्स, एएअ, एडिअ एसिस्टेन्टजों लोगोसे स्टेट लेभेल जब आरो माखासे सरकारि साख्रिनि आनजादाव गोनांथि जानाय आयदाफोराव सोलोंथाइ लानो हागोन। मख'नो गोनांदि बे सोलोंसालियाव साख्रिनिल' नङा, बेयाव MBA आरो सैनिक स्कुल बायदियाव एडमिशननि थाखाय एन्ट्रेन्स होनो थाखायबो सोलोंथाइ लानो हागोन। बे सोलोंसालियाव गाहाम थाखो खथानि सुबिदा दं आरो सम मथे नोंथांनि सोलोंथाइखौ बे सोलोंसालियाव होनाय जागोन। बेखौबो मिथिनांगोन दि बे एडुकेट पइन्टआव सोलोंथाइ लानानै बावैसो 2021-22 इं मायथाइनि एसएससि जिडिनि आनजादाव गासै 11 सा सोलोंसाफोरा उथ्रिसारनो हादों। बारा नङा, गासै 15,000 रांजोंनो नोंथाङा बे सोलोंसालियाव 6 दानसिम सोलोंथाइखौ लानो हागोन। बे सोलोंसालिया क'क्राझार, बरपेटा र'ड, गवालपारा आरो बङाइगावआवबो दं। क'क्राझाराव सोलोंथाइ लानो गोसो गुदुं जानाय सुबुंफोरा 700-226-133 9101-536360 700-226
91015363660